हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। ओमफ्राय बे भिडिअहाय मैयानि जाबाय। मैया गणेश विसर्जनमोन, माने फासायनो लांदोंमोन आरो जोंनि खाथियावनो जादोंमोन बियो। गल्डेन जुबलिमोन, खिन्थु थांनोनो मोनासै आरोना। दाख्लै खनसेदि आङो मोनसे भिडिअआव खुलुमनो थांगौ नंदोंमोन, खिन्थु जायासैनो। दिनै फासायनो लांनायावसो खुलुमहरबाय आरोना। ओरैनो आं बिराद थांनो गोसो जादोंमोन, ओमफ्राय बोरैबा टाइमानो मिलायाखै आरो बोथोराबो अखा हाब्रबलाबायनाय मानाय, अखाजोंनो जायासै आरोना। मानसियाबो अखाजोंनो, मानसिफोराबो बे खाथिनिफोराल'। ओमफ्राय फैदों खोमा आंबो मिथिला, जायखिया आंसो सानबाय आरो बिदि फैनायाथ' फैखागोन, मानो फैया जानो। गल्डेन जुबलि आरो बे कल'नियावनो जेसेबां मानसि दं बिसोरथ' फैजोबखागोन। ओमफ्राय दाबो नै फासायनो लांनायाव ओरैबायदि मानसि आरो ओरैबायदि दामदोंना, बिराद बिखायानो दुब दुब मोनलायलायो आरोना। बे जों न'आव थानानै बेनिफ्रायनो दुब दुब मोनलायलायो, खाथियावथ' मारै मोनगोन। ओमफ्राय आं बेयाव मोनफैजेननायनिफ्रायनो ओरैबायदि बिदिनो गोमलांखायो आरोना बेखौ। ओमफ्राय बै कर'ना जानाय समावसो, बोसोरनै ना मा बिदि, बे समावसो बारा बिदि दामखावनो मोनाखै आरोना। थेवबाबो फुजायाथ' जाबाय थाखायो। ओमफ्राय जि फुरथि, बिराद मोजां फासायनो लांखायो आरोना बे गणेश फुजानिया बोसोरे बिदिनो। खालि बे कर'ना जानायावल' एसे बारा बिदि मानसि जमा जानो मोना, आरो बारा बिदि दामनाय मानाय फुजाफोर माबा एलाउ गैयामोन ना बारा। खालि फुजाखौ होबाय, ओमफ्राय ओरैनो नेम बेफोरबायदि जादोंमोन ना, बेयावसो एसे माबा जादोंमोन आरोना। ओमफ्राय नै एबारनि समाव ओरैबायदि बिराद दाम, माने ओरैबायदि बिखायानो दुब दुब मोनलायलायो आरोना। मारै होननानै खोन्थाबाबो खोन्थानायजों माबानो हालाया आरोना। ओमफ्राय आं बेखौ मैयाहाय भिडिअखौ खालामदोंमोन, मैया होनाय जायासै। ओमफ्राय आं दिनै होदेरबाय आरोना। मानसियानो जि जोगो जोगोखा, नै मुर्तिखौ सिगां लांग्रोबाय। ओमफ्राय नै लाइटआ हनै नुहुरखादोंना, ओमफ्राय बेयाव लाइटनि उनाव मोसाग्राफोर आरोना, ओरैबायदि मोसायोखा। सिख्लाफोर, सेंग्राफोर, बुरि बोराय गासिबो जि बुरजाखा मानसिफोरानो। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नै अमा बेदर संगासिनो, अमा बेदर गोरान। खावब्लिब्लि नुदों माथो। आङो दा संगासिनो अमा बेदरखौ माने दा माने जोंनाव बाबाजों ओमफ्राय जोंनि बे बिबोनांनि हासबेन्डजों फैदों आरोना। जोंथ' फंबाय जायो, माने थांफिनगोन आरोना बिसोरो। बिस्रानाव गारि दंखायोमोन नालाय, बिबोनांमोननियाव बिसोरो सानैजों फैदों आरोना। ओमफ्राय दिनै फैगोनखौ मिथिखानानै मैयाहाय जोंना मिस्टारा अमा बेदर मोजां मोनबाय बायोबा, सोरबाफोर माबायाव माबादोंबा होननानै बिदिनो रायज्लायहरनानै आरोना। बिनानावखौ सासेखौ, गामियावनो हाबा जानाय सासे बिनानाव दङना, बिनियावहाय होनहरनानै, ओमफ्राय अमा बेदरखौ होनानै, ओमफ्राय बियो फोरानना हरदों आरोना आरामनो। बेखौ लाना फैदों नालाय, दा बेजों आलुजों एवगासिनो। ओमफ्राय दालि मोनखांबाय, ओमफ्राय जेबो गैयाना। ओमफ्राय अमा बेदर जानायाव गावसोरखौनो ना लाबोफादो होनहरदोंमोन आरो बाबाखौ। ओमफ्राय बिसोरो हाबला होननानै, ओमफ्राय आरो बे बिबोनाङाबो नांलायला होननानै लाबोआखैनो। ओमफ्राय दा बिसोरो थांदों, ओमफ्राय लाबोगोन ना मागोन मिथिया। जिखुनु जेबो गैयाना, आङो मैथा खानानै मैथा एवनोसै। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ दिनैनिखौ। ओमफ्राय बाबुआ बिराद गारि गाखोनो थांफाबाय आरोना, गाखोनानै। आं दा संगासिनो, आं हारसिं दङ। ओमफ्राय आं मैथा खायनोसै दा। गिसिब सिबनानै दलर थागासिनो आं नै, फांखाबो गैया। खर'बो लोबदोंमोन, खानायखौबो हगारना लाना फोराननो हाया, गरम जालायो एसे माबाबानो। अखा हाबाल' एसे थान्दा आराम मोनो, दा अखा गैला नालाय एसे सान्दुं दुंलायबाय, गरम जालायबाय। आङो मैथाखौ खानानै, ओमफ्राय फन हरदोंमोन ना खनसे, ना लाबोगोन होननायखाय, दा नायावनो खनसेनो होसिगोन होननानै सोंनानै एवथ'वासै आरोना। ओमफ्राय दा दै फुदुंदों, बाबानोथ' दै गुदुं नांगौ नालाय, दै फुदुंगासिनो आङो। दै जाबाथाय ओंखामखौ जानग्रोनोसै आङो, बाबुनो थाब जाग्रोनो हागोन, दालिबो मोनखाबाय नालाय। ओमफ्राय बाबाया माने सुथिखौ बारायनानै थांफिनगोन आरोना, माने
न'खौहाय एसे सुटियाथ' मोनगोन होनदों आरो मोनखागोन नालाय ओंखायनोथ' थांफिननोथ' फैखादों आरो ना न'खौहाय मोजां एसे हानायमानि बानायबोनो होननानै बिदि खालामदों आरो ना बाबाया गाव थांफिननानै न'खौ जाखिनि हायो बे सुटि 12 दिन ना मा मोनबावगोन होनदों खोमा बेखौ बे 12 दिनखौ मावबोजोबनानै फैनो होनदों आरो ना जाखिनि हायो न'खौ एसे इदि खालामलांबाय थायाबाथ' जाला जोंनिया थांनो बारा गोबाव गैला नालाय सोर थांग्रोनाय जायो जों थांग्रोनाय जायोना जोंनो थांग्रोनाय जागोन खोमा ओंखायनो थानो आन्था माबाग्रोथारनो होननानै न'खौ माबाबाय थादों आरो ना ओमफ्राय बिसोर दाबो फैया आंनो नेगासिनो टाइमा 11ता बारा जायाखै जानाया बिसोरबो जायै लोङै ओरैनो लासैनो थांफिनगोन नालाय जेबो नङा बिसोर एसे मा बायखोथाय बाजाराव दैया गोदौहांबायानो ओंखाम सुनोसै आङो ओंखाम सुनोसै माइरं सुनोसै ओंखाम जानना होनोसै आङो नै जोंहा मोनाबिलियावहाय बाबुजों आंजों बेरायफैबाय बाबुजों गेलेग्रा लोगोनियाव ओमफ्राय नै बाबुआ मालाय माबा माबि आखिला जोब्बाय आरो ना ओमफ्राय आङो दहाय भिडिअखौ बानायनायानो जायासै बिसोरो बाबा मोना 3ता 3:30सोआव थांदों आरो ना ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जों न'आव फैफिनबायबो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय